मानोना जोङो साफ्रोमबो माने बिदा फंबाय आरोना बिदा फंबाय नैबे रिजनेल पार्टियाव जोङो बिदा फंबाय गोजा माने बेयाव ओरैबायदि आं नुनो मोन्दों माने बबेबा बिपिएफआव बिफा दंब्ला इउपिपिएलआव फिसाला दं बिपिएफआव बिदा दंबा इउपिपिएलआव फंबाय दं नैबेबायदि माने बिदा फंबाय गोजा थ' नोंथांमोना मा सानो बेखौ मिथिया नैबेबायदि बिदा फंबायनि गेजेराव जोङो राजखान्थिखौ लानानै जुदि जोङो बेबायदि नांलाय खमलाय खालामनाया बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां जुक्ति गोनां आरो नोंथांमोना सानो आंनि बायदिबाथ' जेबो बेयाव माने जुक्ति गैया जेबो बेसेन गैया आरो ओंथि गैया बिनिखायनो जेरैखि जाया गोजोन आरो सान्थि बे बिटिआरनि बे इलेक्सनखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जुदि बारहोहरनो हायो अब्ला जोबोद जोङो मोजां फिथाइखौ मोननो हागोन बेयो जों गोजोनखौ मोननो हागोन सान्थिखौ मोननो हागोन आरो जों जौगानायखौ मोननो हागोन थ' बे समाव आङो नोंथांमोननो मोनसे मेसेजखौ होगोन मानोना रायजो राजा नोंथांमोन बिटिआर एबा बड'लेण्डनि जिथुनाखि बिसायख'थि बे इलेक्सना जेसेबांनो खाथि माने सफैदों एसेबांनो दावराव दावसि जानायखौ जोङो बारानिफ्राय बारा नुनो मोन्दों मानोना जोंनि बे रिजनेल पार्टि बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसे दाङाबाजि जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं फिसा जाथायफ्रा जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन बबेबा सियार बुख्रुबलायनाय गारि बुख्रुबनाय बेबायदि जाथायफ्रा घटनाफ्रा बे बिटिआरनि सिङाव जागासिनो दं क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिनि गेजेराव बे बिटिआरनि सिङाव जाथाया सोलिगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन थ' आङो बे समाव नैबेखौसो खावलायगोन जोङो नैबे राजखान्थिखौ जेसेबां हायो माने थान्दा दिमागजों गुसु मेलेमजों माने जेरैखि जाया जोङो बारहोहरनाया जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खामानि बड'लेण्ड एबा बिटिआर बासि बड'लेण्डनि सिङाव थानाय जेसेबां रायजो राजा बिथांमोना गोजोन आरो सान्थि बारहोहरनांगौआ साफ्रोमबोनि खामानि आरो बिबान मावनो गोनां बिबान दं होननानै आं सानो थ' बेयाव जोङो पलिटिकेलाव बेबायदि नांलाय खमलाय खालामनानै बुख्रुबलायनानै जोङो जेबो मुलाम्फा जाया आरो जानायखौ जोङो नुनो मोनाखै थ' लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन बे समाव नोंथांमोननो नैबेखौ मिथिहोनो सानदों मानोना दिनैनि दिनाव नैबे इउपिपिएल पार्टियाव क'क्राझारनिफ्राय लानानै बे उदालगुरिसिम बर' रायजो राजाफ्रा एबा बिटिआरनि सिङाव थानाय बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफ्रा दिनै बे इउपिपिएल पार्टियाव दिनै मानो एसेबां लोब बाहागो लादों थ' बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना मोजाङै खोनासङोब्ला बुजिनो मोनगोन मानोना नैबे 4 बोसोर खावसेयावनो प्रमद बर'नि दैदेननाय जिथुनाखि इउपिपिएल बे सरकारा जोबोद मोजां खामानि मावदों बियो फोरमान जाबाय रोखा जाबाय मानोना ओरैबायदि लोब मानसिफोरा बे बाहागो लानायानो फोरमान होदों दि प्रमद बर'आ मोजां खामानि मावदों गोजोन सान्थि आरो जौगानायनि खामानि मावदों आरो बिथाङा दिनै बे सरकारा जुदि बिटिआरआव थाबाय थायोब्ला आरो बिनिख्रुइ बांसिन आरो गोजोन सान्थि आरो जौगानायखौ बिटिआर हालाम बा बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरा बांसिन जौगानायखौ आरो गोजोन खौसेथिखौ मोननो हागोन थ' बे मिजिङैनो दिनै बर'ल' नङा गुबुन जनजातिफोराबो 26टा जनगोष्ठीफोराबो दिनै इउपिपिएल पार्टियाव दिनै बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों थ' बे समाव रोखा जाबाय फैबाय थानाय बिसायख'थियाव बे इउपिपिएल सरकारा 20टानिख्रुइबो बांसिन सिट लानानै मासि लानानै बिथाङा सरकाराव फैनानै रोखा जाबाय गोजोन्थों।